फोरबोनि गेजेरजों जोङो सेथि हाबाफारि हिसाबै जोङो खेला गेलेनाय हाबाफारि जोङो जानो थांबाय बोथिसे बावनाय नैथियाव बेबो जानानै थांबाय दिनै जोङो आर'ज थामथियाव जोंहा दङमोन आर'जनि आयदा हाबाफारि आर'जनि हाबाफारियाबो जानानै थांबाय दा बे समाव जोङो गासैबो खामानि जोबनायनि उनाव जोंहा आघोन जिथुनाखि ओंखाम गोरलै जानाय बे हाबाफारिखौ बेखेवनायजों लोगोसे बेनि सोमोन्दै फंनैसो बुंफोरनो होनो थाखाय आङो जोंनि बोसोनगिरि मुस्रि सुरेन मुसाहारि आदा बिथांखौनो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनै ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ कुमारी मोदायजोनि मुङाव आघोन दाननि 9 बिथांखि खालि फालिनाय जायो। इसोरनि सोरजि मावगुमा गोहोम काति फोरबोआव बरायनानै मोननाय माइलिखौ माइरंखौ ओंखाम एबा आदार बायदियै जाजेननो थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय खान्थियानो आघोन फोरबोनि मानिनां फालिनां गोथार फोथायथि। बेखौनो बे फोरबोखौ ओंखाम गोरलै एबा गोरलै जानाय फोरबो होननानै बुंनाय जायो। धोरोमाव फोथायनाय दंदि बुहुमनि गासै सुबुङा जानानै थांना थाग्रा आदारफोरा इसोरनि सोरजि बिहोमा इसोरनि अनगा बेफोरखौ सोरजि जोनोम होनाय मुङा आखाइ गैया। बेखायनो बर' समाजाव जायखि जाया खामानि मावनायनि सिगां इसोरनि मुंखौ दहाय लाग्रोनाय खान्थिया दं। बर' सुबुंफोरा फोथायोदि गासै जाग्रा मुवाफोरखौ जायखि जानायनि सिगां इसोरनि मुङाव मुं लानानै जानो होनांगौ। गासै खामानिफोरखौनो मावनायनि सिगां इसोरनि खाथियाव दहाय लानानै मावनांगौ। अब्ला खैफोद गोग्लैनो गोनां गोरोन्थि मावफ्लांनो सानफ्लांनो गोनां जानायनिफ्राय गावखौ रैखा खालामनो हायो। आङो बेखिनिखौनो दिनैनि बे माबायाव ओंखाम गोरलै जानायनि मुङाव बेखिनिखौनो आङो फरायथिनानै होबाय। दा जोङो ओंखाम गोरलै जानायनि मुङाव दा जोङो बयबो ओंखाम गोरलै जानायनि हाबाफारिखौ जोङो मावलांनो हासिगोन होननानै आङो बेखेवनानै होबाय। Mas fry. Nih. Tunggu aja. Ayo, Waria. Mejem. Ini lokal na. Lokal. Ah. Oh. Deh. Laden apa nak? Pura lokal ke jale. Mola fainya cuti oleh. Cuti oh. Asam Rifle ni pre. Pura ke regimen ni sure.